माहारियारि थाखोआव गुबुन मोनसे माननि बान्थानि थाखाय सायख'जादों क'क्राझारनि जिल्ला बेंगिरि बर्नाली देखाया। 2022 बोसोरनि इ-गभर्नेन्स माहारियारि बान्थानि थाखाय जिल्ला बेंगिरिया सायख'जानाय लोगो लोगो क'क्राझार जिल्लाखौ गोग्गानाय खालामदों। भारत सरकारनि पार्सनेल पाब्लिक ग्रीवेन्स एन्ड पेन्सन बिफाननिफ्राय बे माननि बान्थाखौ आजावगोन क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली देखाया। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ बिथा खालामनानै रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय जिल्ला बेंगिरि बर्नाली देखाया इनस्ट्राक्चर स्नेपशट क'क्राझार एपखौ आजावना लादोंमोन। अदेबानि बे एपखौ सुबुंफ्रा मबाइलाव बेसेन नाङा जासेनो डाउनलड खालामनो हायो आरो अनलाइननि गेजेरजों जायखिजाया फोरमायथिफोरखौ मिथिहोनो हागोन। क'क्राझार जिल्ला बेंगिरिया बेबायदि गोनांथार बिफाव लानायखौ नोजोर होनानै इ-गभर्नेन्स माहारियारि बान्थानि थाखाय सायख'नाय जायो। मिथिनाय बादिब्ला क'क्राझारनि जिल्ला बेंगिरि बर्नाली देखाया जम्मु काश्मीराव जानो गोनां 25 नेशनेल इ-गभर्नेन्स जथुमायाव बे माननि बान्थाखौ आजावगोन। क'क्राझार जिल्ला बेंगिरिया बे एपखौ बाहायनो थाखाय क'क्राझार जिल्लानि साफ्रोमबो नोगोरारिफोरखौ खावलायदों। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय यख'ज अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। यख'ज अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना यख'ज अट' हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।